अरुणाचल प्रदेशआव नायलांदोलाय अननानै नै आदाया अर सुगासिनो दङ अर सुगासिनो पिकनिक जानो फैदों अरुणाचल प्रदेशआव आदा बेखौ फज'ना हैलाय बेखौ ओरैहाय जोंखौ नुनाय बायदियाव हो औ जोंखौ नुनाय बायदियाव हो बेयाव नाय बैथिं दे केमेरायाव नाय आरो केमेरायाव नायलाय ओरै नाहरदो बिथिं हरदो एसे ओरै खालाम माबाखौ केमेरा बिदि दोनदो हायाव नुदोंना नुवाखै केमेरायाव नायलाय नुदों दा जोंखौ पाक्का गोजौ खालामबा माबाखौ बोखो नुयो नांगौबा एसे फासयबाव नों जिरायनाय खाथियाव बेयाव लां बेखौ नों जिरायनायाव लां होमबा एसे बोखोलाय माबाखौ बोखो दे होमबानो गोजौ जायो नुदों दा पाक्का बेखौ नुवाखै अरफोरखौ नुनाय खालामदोब्रा अरफोरखौबो एसे फेदम होमबाना नुगोन नुबाय हा जाबाय दे नै जोंहा पिकनिक जानो फैबाय गासिमोन नायलांदोलाय अननानै नङा होमबा नायलांदोलाय उफाय गैया हिनजावबो गैया जाहैबाय सेंग्राफोर गोजा बेखौ उनाव हानोसैलै आदा ने बेखौ बानायग्रोनांगोन बेजों हो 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 हे समा ओइयाव ओइ बन दंबावो बेयाव मोनसे ओइ नै आज कहना नहीं hey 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 sama बेखौ खामग्रो होनायासो जोंना खामग्रो होनायासो हे समा हे कहा
दाउ गांखं हांनोसै नै दाउ गावखा दाउनि गांखं बेखौ एसे सुना लायग्रोदो आदा नोङो या बेल'खानो दा गैखाला दा औ बेयो रानै रानै माबा जागौलायगोन फिसा फिसा जागौलायगोन बेयो औ औ हे समा हे कहाँ हे समा हे कहाँ बाहों में आसा बाहों में आसा गाइसमोन आङो नोंसिनि कमेन्टफोरखौ फरायनो हानाय नंला जिखुनु जाया नायलांबायल' थादो जों बोरै जायो लोङो बोरै खालामदों बेखौल' नायलांबाय थादो अननानै मोनथिला आरो जिखुनु जाया बिराद जगार नांगौ जायो माथो जानांगौ बिदि पिकनिक जानांगौ होनबाबो पिकनिकआबो जानला मोनला जाया बेदर आखाय नांगौ जायो सावनांगौ नै बिराद मेनेज खालामनांगौ जायो आरो लासैसो थांखागोन नालाय ओंखायनो लासै मावनानै जालांसै आरो ओंखाम सोंखाम जालांगोन बेयावनो गासिबो माने जों सानैल'खासो बिदा फंबाय औ बेखौ गोलावै गोलाव होबायलै गोलावैनो होनोसै नो थुलाय आदा थु एसे हांस्रोना लालाय माबाफोर बिजानुफोर थाबाय बायनो हागौ ओरै होखा बेजों बेखौ थिया जानो हानाय बायदि अ बरिया बे प्लास्टिकफ्रा खामग्रोजोबथोंलै प्लास्टिकनि माबाया नांगोन नङाबा जायामोन ओरैनोसो थांफिनबायसो बिसोरलाय जाया होनदां बिसोर पिकनिक हा ए नङालै नोंसोर सेंग्राफोर सानै फैनाया ए हा माबाफ्रा थांजोब्बाय ना
मानाङा आदा एकदम खामहोथारनाङा गोजौआवसो एसे हां एसे गोबावानो नांथों खामहोनाङा आरो हा आं आरो एसे गोजाननिफ्राय ओरै हांहरनो हानाय बायदि खालामदोंसै आरो ओरैहाय ओरैहाय हा जाबायथ' अरा जथेस्थ' ने जथेस्थ' जाबाय हो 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 हा औ जाख्ला दोननानै होनबाथ' आराम जायोमोन आरो सिन्था गैयामोन अभाबबो जाहैबाय नालाय जों हाग्रा गेजेराव थानाय मानसि ये समा ये कहा बाहों में आजा बेयावनो गोबाव नांगोन बे हांनायानो आरो बिदि हांनायनि जानायनि जुथियानो एसे बेलेग जायो खस्थ' खालामनानै जानाय जायोना हे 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 आंहा आंनि माबाखाय गोलाव लादों आरो माबा मोनसे सानै मोनबा बेयाव गोजौआव एसे ओरै दोननो हाग्रा जाबाथ' बिराद मोजां मोनलै ओरै दोननो हागौमोन बेसेबां हमबाय थानोलै ने बैयावबा सान्दुंबो थां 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 नांगौमोन बिराद खस्थ' मोनो सान्दुंआबो सान्दुं ओरैबायदि थां थां जाखायो हे हे बरिया आरो मोनसे होफैबावदोलै जेने थेने हानाय नंलानो होलाय न बेखौथ' ओरै बोबोनांसिगोनसै मालखौ ओरैहाय होमबासो होनो हासिगोन बेखौ होना होदो न बास बरिया
माबायाबो हनै एसे नांलायगोन ना बियो बुस्थुआ ओरै होना होनोसैलै ओरैहाय ने बिदि होनोसै अरखौ इसिंसो लाबोनांसिगोन आरो एसे नङाबा ओरै बोबोनांसिगोन नैथिं हमथादोलै नैथिं लाबोदो आदा नैथिं फोजोंदो नैथिं फोजोंफैदो अरा बारा बोलो गैया लोंहैबावबाय मैया नोंसोरो बिबैजों सानैजों आरोबाव आंनिफ्राय थांनानैलै आंनिफ्राय थांनानै आंनिफ्राय ओंखारलांनानै आरो लोंहैबावबाय नामा बिबैयासो बायदोंमोन दा मोनसे बायबावाखैमोनलाय इयो बायनानै लांबावनो होननाय बुंदोंमोन बे गलमेयाव फैनायाव बायफैबाय ए गलमेयाव मोनसे दोनबाय अ ओमफ्राय बे नाम्बार वानखौसो नाम्बार वानखौ आंनो होबाय बियो ए गलमेयावखौ गावहा लांसिगोन आरो ए है न'आव लांलायबाय बे खगेनिफ्राय लाबोलायबाय आंनो होनायखौ गावनिखौ लाना थांबाय ओरै फेक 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 जाखानायखाय बा होसिगोन बे न'आव बबाव थांनो माबायाव कारिगाव बहाबा बेरायनोसै होनना थादोंमोनलै गावनो ए होनबाय होनबानो भैरबकुन्द' साउथ फिसाजोआबो लेंहरदों जानायजों गाव होनलायबाय जोंनाव आलासिफोर दंदोंमोन गावनो होनलायबाय फिसाजोनाव दिनै लोंदोंमोन आरो खस्थ'सो हैनाय जायोलै नङा होमबा औ ओरै बेलथायना होदो नोंना एसे गोजा गोजा जाबाय नोंना
जासिगोन दे बरिया दा एसे ओरै ओरै हाफ्रामनानै संख्रि होनांगोन एसे एसे ओरै हाफ्रामजोबनानै ओरै ओरै हाफ्रामजोबनानै हा बन गोरान थरसेयाव जहैबाय थादों नोंसोर थिगानो दं बनालाय गाज्रि नङा बाराबा ब्लब ब्लब जोङोना बाराबा ब्लाव ब्लावबाबो गाज्रि ना बार बाराखैदि बहुद मोजां आरो बेनो मैया एकथासिमसो थाबाय बेनो फाथानाव बियो 2 केजि लाबोबाय बे गांखंखौनो 2 केजि लाबोबाय हांबाय मानसियाथ' बुरजाना दानियाबा गांखं मोनसे मोनसेफोर मोननै मोननै गोलैबाय आरो औ ओमफ्राय अमा बेदर सेरनै बायबाय अमा बेदर सेरनैयाबो बबाव थोनो मानसि बुरजायावलाय थोआना ओंखामाबोथ' आं फुङाव जानायानो ओंखामबोथ' संनाय जायासै फैनानै उन्दुफैनाय दे गावनावनो संना दं संनायनि आइटेमखौनो खालामखायाखिसैबा माथो खालामबावनो आरो न'आव फैनानैबोथ' बहा बुंफैबावनो होनो आं मोनायावलाय एकथायावलाय सोर औ संनो सिखारना रायजानोसो फाव जाखागोन जाखाया नोंना बेलथायदो आदा खामबाय नोंना बेयो खामबाय मोनसे जायगायावनो थाबाय थाबायना एबारसो मोजां जादों नैबे बुस्थुआ नै बिथिंना माबाखै आरो खनसेना जोंना संख्रि गोबाब जादोंना बिदि खालामालै लखबफ्रामदोंसो ना मादोंमोनलाय जोङो संख्रि गोबाब जादोंथ' जोंना खोमा हांनाया बोसोरसेखालि नालाय जों सानै जाफैनाया ओइदिनखालि मोननानै मालायनावसो मोनजालायबाय औ बे दैमायानो जेरै थाङो ओरैनो लामा दं आरोना औ बेथिंनाथ' अरुणाचलनिफ्राय फैनाय आरो बैथिं मोनसेना माबानिफ्राय फैनाय भुटाननिफ्राय दै थांबाय थाबानो खालाखथां मोनहैयो ओरैहाय गोजौआव खालाखथां माबाया दै सेरावनो दै सेरावनो ओइ गोलैगोन अन्थाइआ नैबे गोथाङै दंथारो आथिङा हा अबहाय बेयाव ओइ सासेखौ लानानै फैनो होनाखैलै फिसाजोनावसो थांनो होनदों बियो दा ओइ बिजै सासेयाबो लेंदोंमोननो। 'ए बेयाव बे फैबा फैगोन आरो
अबाव नागिरना मोनगोन बेखौलाय दालाय नाम्बार लालायनाय माथो जों आरो जायगायावनो गैया मेन जाग्रायावनो बिसोरो बिदि जानाय नङा हा बिदि जानाय नङा बिसोरो अ बेरायनोसै लोंगोनोसै उम फैसासो बुरजा लोंगोनसो उम बना बै जोंथाराखैलै जिउ नों साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै आं गेले जाया गोबाव नाङोलै आंनिया गोबाव नाङो खिन्थु गोथाव सोरखौ होनदों ओरै गोलैसिगोन आरो बे माबालाय बोखाना एसे सुख'ना होलाय नोंखौ सिखाना हो एसे नङालै बेखौ नैखौ गना नारबानो जायो अ बिदिसो जानांगौ बरिया आदा एसेसो हाना होलाय सिखायाबोरो हालाय हाफ्राम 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 खालाम बारा हाथारनाङालै एसे एसे गारसिनदो एसे संख्रि हाना र' बाटारखौ लगायनि बाटार होनि फ्राम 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 बाटार होबाय
घी आरो बेयो घी ओइया देखो लगायबावनो एसे फिदिंलाय दे होदो बास एसे हादो दे हायाव नांगोन जाबाय दा राबा गासिनो आं बेखौ जानायनि जुथि आरो बेफोरो गासिनो आरो र' संख्रि होआखै संख्रि होआखै संख्रि होआखै बारा होजाया बेयावबो नांगौबा दाहाय लगायगोन ना ने जाबाय दे अरासो होथारदो आरामनो जिंदगी हम सफर हा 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 कहाँ है हाँ इसके जाना हा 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 इसके जाना रेडि जाहां जाहां जानायनि लामायाव लासै लासै लाइनाव फैगासिनो दङ
जानायनि लामायाव अरा गोहो जायाखै। बैखौसो बन फिसा फिसाखौ सोना होदोलै एसे जोंनायनि आदा दालाय दासाफ्रा फिसा फिसाया संबाय दे बरिया मोननैसोखौ एकदम फुरा फोमोनथारदो आदा मोननैसोखौ फुरा फोमोननानै एसे सायलागाम खालामलांनांसिगोन हा हा ओरै नायदिंला बायफैलै सोर जादों सोर लोंदों सोर बबेनि सोरबाफोर जासिबायगोन नामा सिनायबायनायफोर दंबाय बायबा आरो सोरबाफोर फैदोंबो जानो हागौ लोगोफ्रा फनफ्राथ' नांलाबाया नालाय एसे ओइ सासेना जुदा जाबाय नामा फिसाला सासेया जुदा जाबाय ना नोंना बियाइना जायाखै जयैनो दं हा ए हा ए बेयावनो थागोन बिथिंनियाव जायगायावनो आरो जेनेबा ए सरखारि न' मोनबाय माबायालाय बारियालाय गुवार दां माथो हा ए बिदिसो माया होनो
फुजा होनायाव फैसा लानांगौ गोनां जायोना नङाबालाय बबेनिफ्रायथो फैसा मोननो फुजायाबो फिसा फिसौ नङा दाउ अमानिफ्राय लानानै माबानिफ्राय एकदम नांनानै थानांथारगौ दौदिनियाबोथ' लांगोन ने फुजा जोबनायनि मा जाहोनांगौ होननानै फिदोंमोन औ अमायाव दङ दाख्लै बेमार जानानै थैबाय थैजासे फाननांबाय ए बेमार जाबाय अमाया नङासै 8,000 फाननांबाय ओमफ्राय आरो बायनानै जाहोफिननांगौबा सोंलायबावो दाउफ्रा दैग्राफ्रानो 20,000 लाङोदा सासेनिजों जायाबा आरो बिसिनि न'निया सिगां जाग्रोदोंदां हा न'निया सिगां जाग्रोदोंदां ओमफ्राय रायजोनि खेराइ फुजाया बैसोर आराम मोननाय दांलै सानैजों दंबाय थायो आराम मोननाय जानांगौ बिसोरो बिराद बुरजा जाबायलै जानायाबा हले अरखौबो बारा गिदिर गिदिर जोंनो नाङा गिदिर जोंबाबो गाज्रिसो खामो नै बिदिबा गाज्रि आरो दोमो दोमानो गाज्रि मोजांसो जादों जोंना बिराद जायगाखौबो बिराद फसन्द मोननाय बायदि मोनबायलां दिनै बैयाव जानायाथ' जोङो जि सान्दुं थिं थिंमोन बबेथिं थागोन बबेथिं मागोन सायाबो गैयामोनबा सायाबो गैया बारा सान्दुं सायाखौबो थिग जायाना सान्दुं गोसाबाबो खर' सर' साजोबनायसो मोनलाङो मबाइला लाबोलै आदा बेखौ खेबनांसिगोनसो आंहा नङाबा थालांजोबगोन थालांजोबो औ